साबधान जादो जायफोर दैदेनगिरि कर्मीफ्रा बिजेपिनि जानानै मावगासिनो दं। যোন যোন নেতা কর্মীসকলে বিজেপিত হৈ কাম কৰি আছে তেখেতসকলে সাৱধান হওক। मानोना बिथांमोना सिगाङाव जिबादि खोथा बुंदोंमोन जों बिजेपियाव थाबाबो बिजेपिजों मिलायनानै खामानि मावबाबो बर' हारिनिनो जाथिनिनो खामानि मावगासिनो दं होननाया दिनै मा जाखो? दिलीप शइकिया बिथाङा बर' हारिखौ ट्राइबेलफोरखौ जोंनि मोनथायनिफ्राय जोंखौ जोखारनो नागिरदों। बेफोर माबा मोनसे राव जायो नामा? दा दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय फ्राय बर'नि दैदेनगिरिफ्रानो खोथा बुंबाय। मानगोनां बिश्वजित दैमारी साराबो बुंदों, इउजि ब्रह्म साराबो बुंदों, फेरेंगा साराबो बुंदों, दावराव देख्रेब नार्जारी साराबो बुंदों, हरेश्वर ब्रह्म सार अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बिथां साराबो बुंदों, लोगोसे गोबां नेता लाइमोन नेता बिथांमोनाबो बुंदों, जायखौ जों सोरनिबा नामखौ मिन्थिया बिथांमोनाबो बुंदों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो साहित्य सभानिफ्राय बुंनाय जायाखै। বিভিন্ন দলৰ পৰা বিভিন্ন নেতা কৰ্মীসকলে দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াৰ বিৰুদ্ধে কিছুমান কথা কৈছিল। কিন্তু আমাৰ এপছু আৰু বৰ সাহিত্য সভাৰ পৰা আজিলৈকে এজনেও দিলীপ শইকীয়াৰ বিৰুদ্ধে নিউজত কথা কোৱাটো আমি দেখিবলৈ পোৱা নাই। मानो होननो हायाखै? दिनैनि समाव हारिनि अलखद खोथा बुंनाय समाव दा बेखौनो मानगोनां दावराव देख्रेब नार्जारी सारा माबादि खोथा बुंदों, दुखु मोनदों बिथाङाबो हुमखि होजानाय, दम होजानाय हारिनि थाखाय खामानि मावनायाव। नाथाय दिनै हारिनि अलखद समाव बिथाङाबो खुगा बेखेवबाय। नाथाय जोंनि हारिनि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर' सार बर' साहित्य सभा बिथांमोना मानो दासिमबो जेबो बुङाखै? नै नायलांदो। खुलुमहरनाय थाबाय रायजोफोर। बावैसो सिगां जोंनि दरं आरो उदालगुरिनि एमपि दिलीप शइकिया, जायखौ इउपिपिएलआ गावसोरबो केन्डिडेट होननानै बिजेपिनि केन्डिडेटखौनो दोले बोले देरहानो थाखाय बासिदोंमोन, सायख'दोंमोन। आरो लोगोसे जोंनि हारिनि सिनस्रि आफाद दिपेन बर' बिथाङाबो बिटिआर एकर्ड मावफुंनांगौ होनलायनानै दिलीप शइकियाखौ देरहाथारनांगौ होननानै बियो एर'प्लेन गाखोलायनानै केम्पेन खालामदोंमोन। आरो दिलीप शइकियाखौ बिजेपिनि केन्डिडेट हिसाबै दरं आरो उदालगुरि बियाबनिफ्राय एमपि दैखांनो हादोंमोन। दिनै बे एमपिआनो खिन्थु गोब्राब गिथाव खोथा नै दाख्लै साननैसोनि गेजेराव बुंनो हाबाय। दिलीप शइकिया बुंदों मा जे बिटिसि 6 सिडुल आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लक बे मोनसे समावनो मोननै कनस्टिटिउसननि बिसया थानो मोना होनना बुंदों। दा बेखौ बिजेपिआ गोथौवै सावरायगोन आरो बिनि सायाव सावरायनानै बेबस्था लागोन। माने बिसोरनिया बुंनाय रावा जादों बे बिटिसि 6 सिडुलाव थानो मोना एबा ट्राइबेल बेल्ट ब्लक बे थानो मोना। बे बाथ्राखौ दिलीप शइकिया रोखायै बुंनाय जादों। दा बे बुंनाय रावा अकल इलेक्सन केम्पेइनल' जों साननानै लानो नाङा। बे बुंनाय रावा जायनोखि अनाथ ट्राइबेलफोर बिसोरखौ थुलुंगा होनाय जादों। अनाथ ट्राइबेलफ्रा ओरैनोबाबो बिटिसिखौ सिफायनांगौ होनना बुंगासिनो दं। आरो अनाथ ट्राइबेलफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनैनि माखासे खुद्रिनाय दंखायो। बेखायनो बे अनाथ ट्राइबेलफोरखौ थुलुंगा होनाय जादों। आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों जे बिटिसि 6 सिडुल आरो अकल बिटिसिल' नङा, बे कार्बि आंलं डिमा हासाव बे 6 सिडुल एरियाफ्राव मानो अनाथ ट्राइबेलफ्रा हा बायनो मोननांगौ बे बाथ्राखौ दिलीप शइकिया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा रिफारेन्स बावदों दा दिनै बर'फ्रा गुवाहाटियाव हा बायहैयो, डिब्रुगड़आव थांना हा बायहैयो, डिब्रुगड़नि मानसिफ्रा गुवाहाटियाव हा बायहैयो। अब्ला दिनै बे बाथ्राखौ दिलीप शइकिया रोखा बुंदों। दा बे बुंनाय रावा बेखौनो बुंनाय जादों जे दिनै बिटिसि 6 सिडुलाव थानो मोना बे बाथ्राखौ बुंनाय जादों।
माने बिटिसि नान ट्राइबेलफ्रा जे हाबाय मोना बे प्रभिजना थारमोना दा बेखायनो बे बिटिसि सिक्सखौ सिफायनांगौ बे बाथ्राखौ बे बुंनाय जादों दा बेनो बाथ्राया जे गुवाहाटियाव हाबायनायाथ' जेनेरेल एरिया बे गुवाहाटिया डिब्रुगड़ा जेनेरेल एरिया बेयाव बयबो हाबाय मोननो हायो बर'फ्राव बायनो हायो गुबुन गुबुन ट्राइबेल नान ट्राइबेलफ्राव बायनो हायो बेथ' बयबो बायखागोन बेनि थाखायबो बे रेस्ट्रिक्सन बेयाव जेबो गैया खिन्थु मोनसे बाथ्रा बेखौ सानना नायनांगौ बे गुवाहाटियाव माखासे ट्राइबेल बेल्ट ब्लक जोंहा दङ आरो बे ट्राइबेल बेल्ट ब्लक गोनां जायगायाव खिन्थु अना ट्राइबेलफ्रा नान प्रग्रेसिभ कास्टनि मानसिफ्रा हाबाय नङा बेबो थिग गुवाहाटियाव जे हाबाय मोनो गुबुनफ्रा बेबो नङा खिन्थु माने बर'फोरनो जे बे रोखोम अडिगार थानो नाङा बेखौ बुंनाय जादों आरो जोंनि सिक्सुवेलनि बाथ्रा दिनै सिक्सुवेलनि बाथ्राखौथ' नोंसोर दिनै मोनफा मोनफा सिफायगासिनो दिनै जों जे एथ' खस्थ' खालामनानै मोनदों सिक्सुवेल बिटिसि ओरैनोथ' मोनाखै बेखौ बिजेपि गभर्नमेन्टआ ओरैनो होफैदों रावबो ओरै होफैयाखै बेयाव हाजार हाजार बर' फिसानि जिउ दाननाय दङ बेयाव थैनि माने माबा होनाय दं बेयाव सेक्रिफाइस खालामनाय दङ बेबायदि थैनि सेक्रिफाइस खालामनासो मोननायनि सिक्सुवेला ओरै रावबो होफैयाखै दा नैबे थैजों सेक्रिफाइस मोननाय बिटिसि दिनै बेखौ स्क्रेप खालामनाय सिफायनो थाखाय दिनै मोनफा मोनफा दिनै बे पावारखौ लांगासिनो दं सिफायनो हागासिनो दं दिनै मानो बिदि जाखो दा जोंना डिफेन्स बर्डआव दिनै गावसोरनो माने माबानो दिलीप सयखिया बादिनो नोङो भट होनानै देरहानांगौ होननानै एर'प्लेन गाखोलायनानै खेंफाबाय देरहाबायबो जे नोंसोर देरहा होननाय बे एमपिया दिनै मानो बर' बेरेखा जालांखो मानो बरेखा बाथ्रा मानो बुंखो दा दिनै थांनाय पार्लामेन्ट सेसनावबो जेब्ला माने जोंना माने जयन्त बसुमतारी एमपि बे बर'नि जेब्ला स्पिच लाखियो पार्लामेन्टआव अब्ला बेखौ बुंहोजोबाखै दिलीप सयखिया बिनि माइक्र'फनखौ दानना होदों अब्ला बेसेबां बर' बिरोधि जोंहाथ' बुं मोनो बर' रावा बिरोधि ओइद सिदुल हाब्बाय बेखौ 2005आवनो माने माबाखौ इन्ट्रडिउस खालामदों 2003नि माबाजों बिटिसि एकर्डजों दा मोनसे बर' भाषा बुंनायाव मानो एलार्जि जाखो मानो दाय जाखो बेखायनो दिनै बुंनो लुबैदों आङो जे डिफेन्स बर्डआव नोंसोर जे एमपि सायख'बाय बे एमपि सायख'नाय नेताया बर' बिरोधि बुंगासिनो दं दा दिनै नोंसोरो गावनि जे बर' फिसा केन्डिडेट दंमोन दरं उदालगुरियाव बर' फिसा केन्डिडेट थानायखौ बिसोरो बेखौ रिजेक्ट खालामनाय बिसोरो एखे नाङा होननानै इउपिपिएलनि केन्डिडेटखाय बिराद सनासर जाबाय बिसोरो बे माबाया मा होनो दिलीप सयखिया जे नोंसोरो नोंसिनि बेरेखा सोरबा बुंब्ला नोंसिनि भुलखौ जेब्ला बुंब्ला नोंसोरो बिराद माने ओरैबायदि संकसनिफ्राय ओरै सानजा फारसेजों आनसलिक कमिटिया ओरैबायदि ओंखार माने रेस बिसोरो माने खमदार खालामो बिराद ज' माने इउटिउबाव फैनानै रिप्लाइ होयो सोरबा फुख्ला सावो नोंसोरो सोरखौबा माने जिगाब बुथारना सावो हुमखि होयो वार्निं होयो डिफेन्स बर्डआव नोंनो सोरखौबा नों बुनोबो थिनहरो सोरबा बुजानाय जाबाय सोरबा अन्थाइ खुजानाय जाबाय नोंसोरजोंनो सोरबा सिगिजाबायबो बे नोंसिनि गोहोआ बहा थांगोन डिफेन्स नोंसिनि बे एथ' सक्तिबान नोंसिनि बे आनसलिक कमिटिनि नेताफ्रा बहा एग्रिमेन्ट दं दालाय बे सक्तिया बहा थांखो मानो बाहायदिया बे दिलीप सयखिया जे एथ' गाज्रि खोथा बुंबाय बर' जाथि बेरेखायै सिक्स सिडुल बिटिसिखौ सिफायना होबाय माने ट्राइबेल बेल्टखौ सिफायना होबाय बिनि बेरेखा नोंनि बे सेनाफ्रा मानो सिखागोन मानो जे खालामदों मानो थोनहरदिया फुख्ला सावगोन ना मा हरदिया प्रेसिडेन्ट होदो बयबो मानो हरदिया मानो साइलेन्ट थागोन नोंनि माबाया बानांगो नोंनि जाथि सेन्टिमेन्टआ जाथि सेवा खालामनाय माने जाथियाव आफाद होननाय माहारियारि आफाद बे आफादनि स्पिरिटआ बानांगो डिफेन्स बर्डआव दा दिनै जोंखौबा सोरखौबा बिराद सिगिल खालामो दा जों खावलायदों ओंखायनो दा दिनै बे एथ' क्रुसियेल टाइमाव दिनै बिटिसिखौ सिफायना होबाय बे साधारन मोनसे माबा बुंनाय जायाखै ओरै इलेक्सन केम्पेइननिल' राव नङा बे रियेलि बिसोर सिफायना होगासिनो दं दिनै आरो जों नुगासिनो दं बिटिसि पावारखौ मोनफा लांनाय दा दिनै बे खेथ्रआव दिनै जों जुदि साबधान जायाब्ला बे बिटिसिआ जोबनोसै रायो आरो बे बिटिसिखौ जोबनायनि मेइन दायनिगिरियानो नैबे बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्ति खालामनानै दिनै आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिखौ सिफायनो थाखाय बिटिसिखौ हस्तक्षेप खालामनाय दिनै बोलो मोन्दों बेनिखायनो जों दिनै जोंनि बिटिसिखौ लाखिनांगोन आरो जों बिटिसिखौ लाखिनांगौबा बयबो निस्सय खोनानो मोनबाय मोनथिबाय मा सानो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।